खारै खारैसो दिनै ब्लगा रानिं ब्लग सेकेन्ड ब्लग रानिं उdah खारनांगौ सामफ्रामबो खारबाय था नोंनि देहाखौ फ्राद लाखियो प्रेक्टिसासो खारनांगौ ओंखायनो रानिं ब्लग 2 आंनि बे रानिं ब्लग 2आवहाय बयखौबो बरायबाय videographer reels banaydın reels banaydın malah खारै दिनै ब्लगा दिनै गार्डेननिफ्राय ओंखारबाय जों जेनेबा थांसै माखासेखौ गारबोबाय आंना इमारजेन्सि खामानि दंसै ओंखायनो थांनोसै